हेलौ। औ हेल'। दा ओमफ्राय थारमाने पबित्रआ नोंनि हासबेन्डआनो जाहैबाय ना? औ आंनिनो हासबेन्ड। खै बोसोर जाखो हाबा जानाया नोंसोरो? हा? खै बोसोर जाखोमोन हाबा जानाया? ए जोङो माबा 2011आव। 11आव ना? औ 11आव। ओमफ्राय बियो होजोंहाय थांनाया 2013आव थांदों। 13 माने बियो आंखौ हाबा खालामैनि सिगांनो बेसे 9 इयारावनो थांदों खोमा आदा बियो। 9 इयार माने 2009? औ 2009आव। आচ্ছা आচ্ছা औ औ। ओमफ्राय नोङो जेब्ला बियो दाख्लै जे घटना जानानै थांबाय लानानै खारनाय, नों बेखौ खबर मोनगोना मोनाखैमोन? खबर माने मोनदों आदा। दा नोंनो खोन्थाहरदोंमोन नामा बियो? जेबो आङो बिनि फारसे बे हिनजावजों लोगो हमनाय बेजों थांनायखौ आं जेबो मिथिया आदा। आচ্ছা आচ্ছা। ओमफ्राय नोङो खबर मोनखांनानै बेजों बेनो फन हरदोंमोन नामा नोङो? औ हरबाय थादों। ओमफ्राय मा होननाय? गावहा बिदिनो नङा होनदों आरो। आচ্ছা। आंजों फैयाखै नङा होननानै बुंदों आरो। आচ্ছা आচ্ছা। दाहालागैबो बे नङायानो बुंबाय थादों आरो बे दहायहालागैबो। औ औ। ओमफ्राय नङाबाथ' बियो खेबसे फेसबुकआव फैनानै बुंनांगौमोन ना बियो आं नङा होननानै। अ बिदिनोथ' जोंबो दा दहाय गामिनि मानसियानो नङाबा बे फेसबुकआव मोनसे सिमान थांनांगौमोन होननानै बुंदों आरो। दा खोथाया जाहैबाय जे बुस्थुआ फट'आ भाइरेल जादों बे फट'आथ' बेनोथार नोंनि हासबेन्डआनो? औ आंनि हासबेन्डआनो जाहैबाय, नामजों फट'जोंथ' मिलायखाबाय। नामजों फट'जों माने गावसोर सानैजों लानाय फट'खौ नुखाबायना नोङो? औ नुबाय आं। औ बेनोथ' बेनो नोंनि हासबेन्ड ना? औ। दा बेनो जादों खोथाया। दा नोंसोर ओरैनो मा स्टेप लानो नागिरदों? जेनेबा आं गोसोखौ मोजां मोनाखै आरो, जेनेबा बियो आंनि सिगाङाव जिबायदि खोथा बुंदोंमोन ओमफ्राय बेफोरो दा मिलायनाय बायदियानो जाहैबाय। मिलायनाय बायदि माने मा बुस्थुआ मोनलाय? जेनेबा बे हिनजावा रेस्टुरेन्टफोर दङ नामा? दंजोबो। औ दङ, रेस्टुरेन्टफोर दङ, केन्टिनफोर सालायो। जेनेबा आंनि मालिक आंनि हासबेन्डआथ' बेफोरबायदि बाथ्रा बुंनानैसो आंनि सिगाङाव खोन्थालांदों। मारै मारै होननानै? जेनेबा बेनि मा बे हौवानि जेनेबा बेनि फिसायजों फैसालिनि हौवाजों बेयो रेस्टुरेन्टआव मावफागोन, लोगोसेयैनो आं स्टाफआव थाफागोन होननानैसो बुंलांदों न'आव हाबनानै, आंनि सिगाङाव फनावबो बुंदों आरो। आচ্ছা आচ্ছা। थारमाने गाव होनदों आरो नोंना बोराया? औ औ बिदि होनलांदों बे आंनि हासबेन्डआ, आं स्टाफआव थाफागोन होननानै बुंदों आरो। आচ্ছা। फैसालिजों फैसालिजों होनाखै, हौवाजों होनना बुंदों, स्टाफआव होनना बुंदों सासे लोगो। फैसालिनि हासबेन्डजों? औ बिदि होनदों बियो। आচ্ছা आচ্ছা। बेनिफ्राय आरो बे जायगायाव जाय फैसालिनि रेस्टुरेन्टआव बिनि माखासे फुराना सिनियर लोगो बे हटेलाव मावदों, आंनि आन्दाज आरो आदा। औ औ। आन्दाज खालामदां, जेरै दहाय इउटुबारा होनदोंमोन, सासे मानसिया बे होनदोंमोन आङो मारै सोमदोनखौबो सिनायो आं, जों बेजों गवायावनो खामानि मावफाखानो मोननाय मानाय होनना बुंदोंना सोमदोन होननाय। बे सोमदोन होननाया फकेरानि आरो, आंबो मिथिगौ बेखौ, सिगांनो बिसोर लोगोखामोन। ओमफ्राय बियो गावनि जायबा लोगो बिदि दा गावनोबो मैया बे फट'खौ हरदों गावनि लोगोआ भिडिअ भाइरेल जानायखौ। ओमफ्राय बियो बे गावनि लोगोआ बे फैसालिनि कन्टेक्टआव बेयाव रेस्टुरेन्टआव मावनाय बायदि मोनदों आरो आङो। आচ্ছা आচ্ছা। थारमाने बुस्थुआथ' जाहैबाय दा लोगो थोगोनिथ' खोथा गैला नालाय, खोनाबाय? थारमाने बुस्थुआ जाहैबाय जेनेबा खोथाया जाहैबाय जेनेबा नोंनोबो खोन्थाखादों फैसालिनि रेस्टुरेन्टआव स्टाफ हिसाबै जेनेबा फिसायजों थाफागोन मागोन होननानै, नङा होमबा? आंनि सिगाङाव बे हिनजावनि फारसे फैसालिनिबो नाम बुंफेराखै, जेबो होनाखै, सासे लोगोल' होनबाय थादों आदा बियो। आচ্ছা आচ্ছা। लोगो होनबाय थादों। लोगो सासे लोगोजों आं लोगो हमनो होनदों। ओमफ्राय बे मालिकनाव माबानानै फैनाय जाहैबाय आरो, फ्लाइटजों फैदों बियो। आচ্ছা। गुवाहाटिसिम आरो खोन्थानायालाय खोन्थादों, रेस्टुरेन्टआव आं स्टाफआव थाफानो नागिरदों सासे लोगोजों होननानै बुंदों आरो बियो। थांफिननायाव मा नोङो ओमफ्राय फ्लाइटजों थांफिनदों होनना खोन्थादों नोंनो? औ फ्लाइटजों थांदों होनदों आरो बियो। आंनि सिगाङावथ' बिदि होनाखै फैसालिया, गावसोर सानजोंनो थांदों थांनाया, खिन्थु क'क्राझारनिफ्राय ट्रेनजों थांदों बेबायदि। बेबायदिसो। दा माथो अखानायैनो जेनेबा बियो बेयाव गुवाहाटियाव हर थाहैदों, हर थानाय हरावबो आंनो फन खालामदों आदा 10टा बाजियाव। थारमाने फनखौथ' हरखागोन, थारमाने फन हरनाया जेनेबा माखासे बुस्थुखौ गावबो लाखोमानांगोन नालाय, नोंजोंथ' मोजां देखायखानांगोन, बे उफाय गैया। फनखौथ' कन्टिनिउ दोनबाय थाखानांगोन नोंजों। दा नों मोनसे सन्देह खालामफ्लांगोनबो जानो हागौ नोङो, बेखायनो गाव नोंजों कन्टिनिउ लाखिबाय थादों फनखौ। दा नोंखौ दा जेनेबा नों दा बुंहरनाया बेनो आरो जे माने क'क्राझाराव रेस्टुरेन्टआव जेनेबा गाव स्टाफ हिसाबै थाफाफैगोन मागोन होननाया। औ बिदि होनलांदों आदा बे आंनि सिगाङाव, आरो आं बेखौ सैथोखौ आं नोंजोंनो खोन्थाहरो, बेनो आरो बाथ्राया। दा हिनजावनाबो रेस्टुरेन्ट दंखायो नालाय। औ दा बे ओमफ्राय जोंहाबोथ' न'खराव बुहुत मानसिया दा डिटेल्स माबाबाय थादों, बिनि रेस्टुरेन्टखौ मिथिया माथो गसाइगावआवबो दंबावो ना आदा बेहा। थागोन बेनाथ' थागोन, थानोबो हागौ, खिन्थु क'क्राझाराव दङ। गसाइगावबो दाब्बा ना मा दङ नो बेहा। बिदि होनदों आरो। दा ओरैनोथ' जेनेबा खोथायाथ' नंगौ बादियानो जाहैबाय जेनेबा, ओमफ्राय नों मा सानमारदों जेनेबा दा? साननो माने आङो जेनेबा बे जाय गथ'खौ बे जोनोम होनानै बोसोरनै मास मोनसे जाहैबाय गथ'आ, आंबो बेखौ ओरैनो हगारा दा। नंगौ नंगौ। आंहाबोथ' माबा मोनसे सिदान्थ' खालामनांगोन। नंगौ नंगौ। आंथ' बे हिनजावखौ बेनो हाबा होआ, आं मालाबाबो होखाया। आरो जुदि बिसोर लालायदोंबा होदोंबा बे न'आव जायगा गैया, आरो 100% 50-50 आरो बे आंजों माबा मोनसे माबानांगौ। नंगौ नंगौ।